हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो दा मोजां गाज्रि फंनैसो खोथा सावरायलायनोसै ना बेनो जाहैबाय दिनै बिटिसिनि सोमोन्दै सावरायगोन नङा होमबा लोगोफोर दा दिनै आं नोंथांमोनाव कुइसन सोंनो नागिरदों माने नोंथांमोना सानो नामा दिनैनि दिनाव माने बिटिसिया माने रैखाथि दं माने सेफटिकआव दं सानो खोमा नङा होमबा दा दिनैनि दिनाव साननो गोनां खोथाया बेसो लोगोफोर माने दिनैनि दिनाव जोंनि बिटिसिया माने खुनु सेफटिकआव गैला खुनु रैखाथियाव गैला आरो माने अलरेडि माने बेयो लासैनो माने गुबुननि आखायाव दिनै थांगासिनो दं नङा होमबा दा बयबो एसे एनै सिन्था खालामबानो मोनथियो नङा होमबा रायजोफोर जेनेबा बै दैसानि दैयाव जेनेबा थब्ल'नानै जेनेबा बै ना बामिखौ जेब्लानाखि हमो गुदुङाव नारा नाथा दा हांजोबनानै जेनेबा ना बामिखौ हमनो हाला माने हास्लाबैयाव बामिया हमदुनला थफ्लं गलांबाय आरो दा गलांनानै मालाय दैनि बुस्थु नालाय बियो मालाय जुदा गुदुङाव थ्रोब हाबहैबाय दा बोरै मोनबावनो नङा होमबा गाइस दा दिनै बिदिनो जादों दिनै जोंनि एकदम बिराद मोजां सिक्स सिडुलजों दाजानाय बिटिसि माने बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलाबो दिनै लासै मालायनि आखायावसो थांबाय दा दिनैनि दिनाव बेखौनो जोङो खेल खालामाखै रायजोफ्रा नङा होमबा गाइस दा दिनै बेखौ लानानै दिनै बिराद माने माखासे मानसिफ्रा माने मा खालामगासिनो दङ माने बिराद सेफटिकआव दं होननाय बायदि माने देखायगासिनोसै जाय बिथांमोना दिनैनि दिनाव देखायदों माने बिटिसिखौ अलरेडि बिराद सेफटिकआव दं होननानै बिथांमोना बुंबाय थादों दा दिनैनि दिनाव बिथांमोनहाबो एकदम बेखौ माने मिन्थिहरजोबखाबाय आरो माने बै बिटिसिया सेफटिकआव गैला अब्लाबो बिथांमोना गाव गावनि मान सन्मानखौ लाखिनो गाव गावनि केरियारखौ लाखिनो दिनै मा खालामगासिनो दं बिथांमोना एकदम नङै खोथाफोरखौनो बर' रायजोफोरनि सिगाङाव थगायनांगौ जानानै फैदों माने बे हयले मेन खोथा रायजोफोर दिनै बिथांमोना मिथिखाबाय बै जायनाखि लिडारफोर माने दानि सरकारनि लिडारफोर बिथांमोना दिनै मोजाङै मिथिखाबाय अब्लाबो बिथांमोना गाव गावनि केरियारनि थाखायल' माने दंसै आरो जेनेबा दाखालि माने माखासे इउटुबफ्राव नुदों आङो बै इउजि ब्रह्म बिथाङा होनदों रायजो मोननानैबो रायजो गोमाजायो होननानै दिनै बिथांमोना बिराद डायलग होदों नङा होमबा दा बिथांमोना अलरेडि माने जोंनि रायजोआबो गोमाबाय होननानै माने सिन्था धारना खालामनो रोंखाबाय अब्लाबो बिथांमोना दिनै माखासे टर्चारनि गेजेरजों बा माखासे एकदम मा होनो गादबनानै दोननाय माने फाव फान्दायनानै दोनजानाय बै सुबुंफोरनिफ्राय दिनैहाय मा जादों बिथांमोनहा माने सिखारनो हाया जादों दिनै बिथांमोना सिखारब्लानो दिनै माबा मोनसे जागोन नालाय दा बेखौ गिनानै दिनैनि दिनाव बिथांमोनहा माने गावखौनो गाव माने गसंथानो हायै बायदि जादों दा ओरै थांनो ना ओरै फैनो बिदि जादलागासिनो दं माने नाव गंनैयाव आगान होनाय बायदि गाइस एकदम सिदा खोथा रायजोफोर दा लोगोफोर दिनैनि दिनाव बुंनो थाङोब्ला जोंनि जायनाखि बिटिआर एग्रिमेन्ट बिटिआर सुक्ति बे सुक्तिया बुंनो थाङोब्ला बै जोंनि फुथुला देखायग्रा मोनसे सायनासालि न'फोर बायदिसो होनजायो नङा होमबा दिनै बै जायगायाव जुदि फुथुला देखायगोन अब्लासो बै जायगायाव बै फुथुला देखायग्रा न'खौ लुगोन नङा होमबा आरो बै जायगायाव जेब्लानाखि जोबो बिनिफ्राय सिफायनानै बै जायगायाव लुहैयो आरो बेयाव लुनानै फुथुलाखौ देखायो दा बिदिसो जागासिनो दं दिनै बेयाव गाबोन बेयाव माने मोनसेबो सिथायै गैया आरो फुथुलाया नङा होमबा दा बिदिनो फुथुलाखौ मोसाहोनो थाखाय साफ्रोमबो बा मोनफा फुथुलाजों साफा मोसागिरि बा मोसाहोग्रा मोसागिरि थायो नङा होमबा गाइस दा थिग बिदिनो बै मोसाहोग्रा मोसागिरिया मोसाहोबासो बै फुथुलाया समायना नुयो फुथुलाखौ माने मोजां नुयो मानसिफ्रा नायनो मोजां नुयो थिग बेबायदिनो दिनैहाय जोंनि नैबे बिटिआरनि जायनाखि दैदेनगिरि बिथांमोनहाबो फुथुला बायदिसो रल जानानै दं होननानै बुंजायो आरो दा बेखौ मोसाहोनो थाखाय माखासे मानसिफ्रा मोसाहोगासिनो दं दा बेबायदिनो दिनैहाय जोंनि नैबे बिटिआरावबो बेफोरबायदि माने माखासे मेगन गोसा मानसिफोरजों दिनै मोसाहोजागासिनो दं आरो दा मोसाहोबाय नालाय दा जोंनाबो एकदम बाद्ल'लाबायगासिनोसै मानसिफोरखौ समायहोनो माने नङाबाबो नंगौ माने नाटकफ्राथ' नङैखौबो जेनेबा नंगौ बायदि बानायनो हायो नालाय थिग बेबायदिसो बानायगासिनो दं थारसारा बेयाव जेबो गैया गाइस माने थगायनायल' बियो माने मोनसे सायनासालि दिनै दं गाबोन गैया दा बेखौ जुदि सिन्था खालामनो रोङाबा जोंनि बर'आनो बिराद अलखद जागोन आरो फैगासिनो दं आरो जेब्लानाखि बे समा बारलांगोन आरो बै गाज्रि समानाखि जेब्लानाखि फैगोन होमब्ला बै गाज्रि सम लाबोग्रा
जायनाखि सुबुंफोर बिथांमोनाबो माने साननो हनो रोंबाबो थखने बै समाव बारलांनाय समखौ आरो नोंथांमोना रिवाइन्ड खालामनानै लाबोनो हानाय नंला आरो मा थखने नोंथांमोना बुजिनानैबो मोजां मावनो सानबाबो नोंथांमोना बे समाव मालायजों गोदोना गाथेनानै दोनजानाय बायदि जानोसै थखने सिखांनो हाला नोंथांमोना सिखारनो नागिरबानो गोदनायाव थे गाजानोसै आरो दा नोंथांमोना थैजानो गिनानै लास्ट पर्यन्त बै मालायनि बुंनायखौनो माने लानानै मावनांसिगोन जाहैबाय आरो दा आसल सल'आ बेनो गाइस दा गाइस अनेक मानसियानो अनेक दैदेनगिरिफ्रानो दिनैहाय बै 17 बोसोरखौ लानानै राजनिति खालामगासिनो माने रायजो राजाफोरनि सिगाङाव बिराद खोनासंजायै खोथा बुंगासिनो नङा होमबा खिन्थु रायजो राजाफ्रासो गोसोआव दं रायजो राजाफोर दिनै साखि दं नङा होमबा सोर मा मावदों सोर मा मावाखै दिनै बिथांमोन बायदिया 17 बोसोरखौ लानानै माने बिसिनि जुरिजेननाय राजनितियानो जाहैबाय 17 बोसोरनि खोथा थारसारा गुबुन खोथा बिसिनि खुनु माने राजनितियाव लाबोनो हाया बिथांमोना दिनै बै समाव जेब्लानाखि बिटिसि जायाखैमोन बे समाव आङो बै समाव क'क्राझाराव फरायदोंमोन बे समाव जेबो गैयामोन गिदिर अफिस गैयामोन गिदिर बिल्डिं गैयामोन माथ्र दंमोन कमार्स कलेज दंमोन मोनसे दुब्लि गेजेराव आरो ओरैनाबो दुब्लि गेजेराव मोनसे मा दंमोन इउएन ब्रह्म एकाडेमि नामा बे स्कुल दंमोन दा बेल'नोमोन गोदोनि दिनाव ओमफ्राय बाखिखिनि सेस दुब्लि बारि जोबमोन आरो बे समाव हा हुखौबो माने 2 लाखआवबो रावबो फाग्ला बायामोन नङा होमबा गाइस जायफोर माने मोजां गोसोनि बेफोर गोसोआव दं ओमफ्राय जायफोर गाज्रि गोसो बेफोरथ' माने गोसोआव दंबाबो गोसोआव गैया होनखागोन आरो नङा होमबा गाइस दा बेखौनो दिनैहाय आं बुंगोन दिनै बिटिसि जानायनि उनाव जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानै दिनै गासिबो बिथिंनिफ्रायनो जोंब्लाव माब्लाव खालामजोब्बाय जोंजोब्बाय टाउनाबो जोंबाय गिदिर बिल्डिं जाबाय हाजार बर'नि गेजेरावनो कन्ट्राक्टरफोर ओंखारबाय मोजां फरियालफोर जाबाय गारि मटर बाइक लुनो हाबाय नङा होनबा लामा दालां गासिबो जाजोब्बाय स्कुल कलेज गासिबो जाजोब्बाय हस्पिटाल जाबाय CIT जाबाय बड'फा माने कालचारेल कमप्लेक्स जाबाय आरो अनेक फिसा फिसौ माने अफिस जाजोब्बाय ओमफ्राय गोजानफ्रावबो मा होनो बड'लेण्ड गेस्ट हाउस लुहैबाय आरो बिटिसिनि गिलु फालु गिदिर मा होनो बेखौ अफिस लुबाय दा गासिबो आरो बुंनो थाङोब्ला अनेक बुंनो हायो खिन्थु बुंजोबनो हाला आरो दरखारबो गैया दा बेफोर डेभेलपखौ नुनानै दिनै नोंथांमोनहा माब्रै जेबो 17 बोसोराव जेबो डेभेलप जायाखै होननो हायो लासिं सिंलाय नङा होमबा दा बिराद बेफोरखौ लानानै सोंनाय फिननाय माने गावनो खालामनानै आं गावखौनो लाजिनो ओंखारो बर' जाथिनि गेजेरावबो बेफोरबायदि थगायसुला दङ दासिमबो साननानै गावखौनो गाव आं बिराद लाजिनाय मोनो आरो रायजोफोर दा आसल खोथाया बेसो दिनैहाय गरिबनिफ्राय गोनां खालामनायाबो हाग्रामा सारानो गासिबो हिउज डेभेलप खालामनायावबो हाग्रामा सारानो लामा सामा गासिबो जा दं बानायनायाबो दिनै हाग्रामा सारानो दिनै बेफोरबायदिखौ जाय मानसिया बानायदों दिनै बेफोरबायदिखौनो दिनै मा खालामदों रायजो राजाफ्रा ओमफ्राय बै माहाजोनफ्रा दिनै हाग्रामा सारखौनो माने खाफालाव जोनानै गालांबाय आरो दा बेफोर मानसिखौ मा होननांगौ सम आरो बोथोरा एखेनो थाबाय थाया गाइस नङा होनब्ला बेफोरो सोलाय सोल' जायो बै हिनजावफोरनि ओंखाम ओंख्रिफोर फाला राननाय बायदिसो बेफोरो दिनै बिनि गाबोन बिनि नङा होनब्ला थिग बिदिनो सम बोथोरफ्राबो सोलायो दिनै बिथांमोना सरखार जाबाय मालाबा जों मोजां मोननाय सरखारा फैनो हागौ दा जों मोजां मोननाय सरखारा जुदि फैयोब्ला बै जोंनि फोथाय खेबस' जायनाखि बिथांमोन जों बेखौ मा खालामनांगौ आसल खोथाया बेसो नङा होमबा बे समाव जोंनाबो मा खालामनांगौ बिथांमोनखौ खुनु कनसिडार होनो नाङा आरो ओरैबायदि जानांगौ जेरखम दा गासिबो बिथिङावनो बिथांमोना दिनैनि दिनाव नासयो नैबे BPFनिलै बेनो जेबो होजाया बै नांगालनिलै बेनो जेबो होजाया माबा मोनसे एप्लिकेसन माने होनांगौबा माबा मोनसे स्किम फिसा फिसौफोर फैयोबा माने पार्टि वाइस लानानैसो बिथांमोना खामानि मावो दिनैनि दिनाव दा बिसिबां लासिंसिं दाखालिबो जोंनाव ओरै जाखाबाय माने अरुनदयानि फर्म राननायाव अरुनदयानि फर्मखौथ' फिलआप खालामनो लांबाय बै मेम्बारफ्रा दाना बै अफिसाव बासिहैबाय सोर दं मोजां नायदोलै होननानै दाना नायबाय रायजोफोर दाना बासिबाय थोद फाग्ला नैबे नांगालनिसोलै बेनो होजानाय नङा फाग्ला गोदो जोंनो होआखैब्रा होनलायसै ओमफ्राय आरो नैबे मोनसे बासिलायबाय थोद फाग्ला बियो माबानिसो एवग्रानिसो होनलायबाय बेखौबो दा बिदिनो नांगालनिबानो ओरै एवग्रानिबानो बिथांमोना फिउ गाहरजोबो आरो
दा बेसेबां लासिंसिं पलिटिकेल खालामो। बै समाव जेब्लानाखि हाग्रामा सारनि दैदेननाय बे समाव खुनु इउपिपिएल खुनु मानि बिपिएफनि खोथा गैयामोन। रायजो राजाफ्रा बयबो मा मोननांगौ मोनोमोन नङा होमब्ला। दा दिनै बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ सोर मोजां सोर गाज्रि। दा सिद्दा खोथा रायजोफ्राबो कनसियास जा गुलुं गुजुं थगायजाबाय थानो नाङा ओरैबा ओरै लास्ट पर्यन्त बिसोरजों लोगो जानांगौबा रायजो राजाफ्राबो मालाबा नाव गंनैयाव आथिं होनानै ओरै थांहां ओरै फैहां गेजेराव थ्रोब दै बेसेबा गोथौआव सिखारनो हायि बायदि गलांगोन बेखौ हले सिन्था खालाम रायजोफोर। आं हले सिद्दा खोथाखौसो बुङो। गाज्रिमोन मोजांमोन आं जेखौ बुंनांगौ बुङो। खुनु रावखौबो गिनायाव गैया। थैनाय थांनाया थाखायो। जोंनि बे बिटिसि डेभेलपआ सिमांफोर बायदि डेभेलप जादोंमोन। बै कम्पिउटारफ्राव डायग्रामफोर बानायनानै दसेनो बिल्डिंफोर महर होनायफोर बायदि एकदम रोहो रोहो डेभेलप जादोंमोन नङा होनबा। दा दिनैनि दिनाव फैयै फैयै माने बै सिमांफोर बायदि माने जोबलांफिनगोन नामा बै सिमांफोर बायदि डेभेलप जानाया बेफोरखौ साननानै बोरैबा बिराद गिनाय आरो दुखु मोनो रायजोफोर। दा नोंथांमोनासो मा सानो आरो नोंथांमोना बेफोरखौ सिन्था खालामो ना खालामा। आं खिन्थु बिराद बोरैबा मोनो सिन्था खालामो। दा दिनै बिथांमोनहा 6 सिडुलखौ सेबाय गाबोनहाय माने माबा मोनसे पावारखौ सेगोन समफोर माबा मोनसे पावारखौ सेगोन बिदिनो बिथांमोना दिनै बिटिसिनि 16टा डिपार्टमेन्टखौ गोनां डिपार्टमेन्टखौ दिनै बिथांमोना लानानै थांजोबखाबाय नङा होमबा। माने बिटिसियाव जे डेभेलप जानांगौमोन बे डेभेलपखौनो दिनै बिथांमोनहा लांजोबखाबाय। बिदिबा बिटिसियाव मा डेभेलप खामानि मावनो हाबावनो नङा होमबा। थिग बिदिनो दिनैनि दिनाव माने बिथांमोनहा मोनसे माने लांजोबनानै उनावहाय माने बे जोंनि बिटिसिखौ माने लांदां खालामगोन आरो। दा जोंहा बेखौसो गिनांगौआ नङा होनबा। दा बेखौनो साननानै दुखु मोनो। आं बिराद बोरैबा सानो खिन्थु नोंथांमोना सानो ना साना आं बेखौ मोनथिया लोगोफोर आरो रायजोफोर। आरो दिनैनि दिनाव मा जाबावदों जेनेबा जोंना इलेक्सनाथ' जालांबाय आरो रिजाल्टआथ' कयेक दिन फरे जानोसै सानथाम सानब्रैसो। दा बेखौबो आं ओरैबायदि उसुखुथु जागासिनो दंलाय गाइस। बै 4 थारिख दिना माब्ला फैनो माब्ला मोजां खबरा सफैनो एकदम उन्दुनो हायै बायदि जायो आरो। एकदम उल्थां फाल्थां जादलागासिनो आरो। बै थांनाय समखौ माने रिभाइन्ड खालामनानै ओरै बोथ्रोदनानै लाबोजानायमोनब्ला आरो बै फैनाय समखौ माने एकदम नाथ्रोद उनाव फैफिन होनजानायमोनब्ला बेफोरबायदिबा माने बिराद मोजां जागौमोन आरो नङा होमबा। जिखुनु बेथ' जेनेबा समनि मासो जाहैबाय बेखौथ' रावबो सिफायनो हाया। दा थिग बे रोखोमनो आरो थांनाय समखौ रिभाइन्ड खालामनानै लाबोजानायमोनब्ला होननायनि बै बुदां बलबनि सल'सो जाहैबाय। माने मानसिनि बैसोआ जुदि पस्टपन खालामजानायमोनब्ला होननाय बिदिनो मानसिनि जिउआव मोनफा माने आसा थाबाय आरो। दा बिदिनो नियम बायदियैसो सोलिनांगौ जाबाय नालाय जिहेतु टेनसन जाबाबो जेबो जाला बै समखौ नेनांसिगौ जाहैबाय। दा नोंथांमोनाबो मोजाङै नेथ'दो आरो जोंनाथ' माने मोजां रोखोमै देरहाखागोन नालाय आरो जोंनि अपोजिट जायनाखि बिथांमोनाथ' बिराद गाज्रि रोखोमै जेनखागोन आरो। ओमफ्राय बिथांमोना लाजिनानैनो माने बाहेराफ्राव एबार ओंखारनो हानाय नङा आरो गाइस। दा जिखुनु दिनै अनेक खोथा सावरायबाय बिटिसिनि सोमोन्दै नङा होमबा। दा नोंथांमोननि सिगाङाव माबाफोर जुदि आं गाज्रि खोथा बुंफ्लांबायबा नोंथांमोना निमाहा होदो। आरो दिनैहाय आं बेयावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय आरो। गोजोन्थों रायजो राजा आरो आइ आफाफोर।